जे बाहाय खुनु खोमसि फोथायनांगौनि दरखार गैया। बे गोदोनि मोनसे जोंनि खोमसि फोथायनानै बुंनाय खोथामोन जे सेरजा दामोबा बिबायारि जायोबा निखावरि जायो होननानै गोदो फोथायोमोन, खिन्थु बास्तबाव मोगथाङाव बे नङा आरो। बेयो गोदोनि मोनसे खोमसि फोथायनायमोन, सेरजा दामब्ला जे मा होनो बिबायारि जायो होननानै जों उन्दैयाव खोनाबोदों। नाथाय दिनै जोंनि जे गोबां सेरजा दामगिरिफोरखौ नुगोन नोंथांमोनहा, जे जोंनि हारिमुखौ लाखिनायजों लोगोसे बिथांमोनहा गावनि जिउ दानायावबो दिनै खामानियाव होफैदों। जोंनि बर'नि जे आगोमा जे दामजु खाम, सेरजा, सिफुं, जथा, गंगोना बेफोरखौ दामनानै जोंनि माहारियाव हारिमु सिबिनायजों लोगोसे गाव गावनि जे थांनानै थानायनि राहाखौबो लानो हादों। जोङो दिनै आंनि खाथियावनो दङ डक्टर गोमोथाव बसुमतारी, बिथाङा जोंनि सासे राफोद सेरजा दामनायनि फोरोंगिरि, आरो बिथांनि सेरजा दामनायखौ दिनै बर' माहारियाव मिथियै गैया, खोनायै गैया। बिथांनि जे गोदै देंखोनि गेजेरजों, सेरजा दामनायनि गेजेरजों जोंनि गोसोखौ जे बेसेबां गोजोन होनो हायो, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हायो। दिनै बिथाङा गावनि सेरजा दामनायनि गेजेरजोंनो गावनि जिउ दानायनि जे लामा बेखौबो बिथाङा खालामनानै लानो हाबाय। आरो आङो बेखौनो एगजामपोल हिसाबै बिथांखौ होनो सानदों जे बाहाय खुनु खोमसि फोथायनांगौनि दरखार गैया। बे गोदोनि मोनसे जोंनि खोमसि फोथायनानै बुंनाय खोथामोन जे सेरजा दामोबा बिबायारि जायोबा निखावरि जायो होननानै गोदो फोथायोमोन, खिन्थु बास्तबाव मोगथाङाव बे नङा आरो।